गोजोननायाथ' बिराद गोजोननाय दं। मानो होनोबा बेफोर खेलाखौ जों ओरैनो गेलेहोनाय जाया, थाखा फैसा गारनानै गेलेहोनाय जायो। बेवहाय बिराद प्रब्लेम जायो। मानो होनोब्ला आजिखालि खेला गेलेनायाव बिराद फैसा थाङो। थांनाय फैनाय ट्रेननि खरस, हजोंहाय थाहैनायनि जेने थेने खस्थ' मस्थ' जों बुथुमनानै हरनांगौ जायो। फिसानि मोजांखौबो नायनांगौ जायो। फारसेथिं फरायनायाव खरस, फारसेथिं खेलायावबो खरस, आरो फरायनायल'जोंबो जाया। फरायनायजों लोगोसे खेला दुलाखौबो होफानांगौ। दा इयुननि मोजांनि थाखाय जों फरायनायजों लोगोसे खेलाखौ होफादों। थाखा गारनानैब्लाबो, गैयाब्लाबो जों मालायनिफ्राय रिन दाहार लानानै हरो। फिसानि लाइफआल' मोजां जाथों साननानै इयुनाव फरायनायजों लोगोसे खेला दुलाखौ लांफानानै माबा मोनसे गावनि लाइफआव थांनानै थानो थाखाय माबा मोनसे मोजां मोनहैयो खोमा साननानै। दा बेखौनो लुबैयो आङो। फिसाया देरहाबोबाय, खनथाम थांदों। दिल्लीयाव खनसे, बेनिफ्राय जयपुर राजस्थानावबो खनसे, बेहाय गल्ड मेडेल मोननानै फैदों। आरो दा जयपुर राजस्थानाव बेवहायबो गल्ड मेडेल मोनबोनानै फैबाय। दा इयुननि थाखाय फरायनायजों लोगोसे खेलाखौबो लांफाबाय थानो हाथों। बेनिफ्राय जोंथ' खस्थ' मस्थ' रायजो जानाय नालाय, थाखायाथ' बिराद प्रब्लेम जाखायो। बिनि थाखाय जों एसे गेदेर गोलावफोरनिफ्राय मालाबानि समाव एसे सहायफोरबो मोनजानो लुबैयो आरो। फरायनायजों लोगोसे खस्थ'नि गेजेरजों फरायनायजों लोगोसे खेलाखौ होफाबाय आरो जों फिसानि मोजांनि थाखाय।